हेल' लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय माने माबा मा होनो बावरा फिथाइ आरोना, बावरा फिथाइनि सोमोन्दै। माने बावरा फिथाइ आं लांनो फैदों दा हाजो हाग्रा सेराव नागिरफैदों आरोना आं बावरा फिथाइखौ। दा नोंथांमोननो देखायगोन आङो, सोरबाफोर सिनायाबा बावरा फिथाइया माबायदि, बावरा बिफाङा माबायदि। दा नोंथांमोननो देखायलांगासिनो थागोन आङो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर। दा बे बावरा फिथाइया मानि थाखाय आंनो नांगौ? बावरा फिथाइखौ, बावरा फिथाइया जाहैबाय मोनसे मुलि जायो, मुलि जायो जाहैबाय। दा बेखौ उदैया गरम जाबाय थायोबा माने बे बावरा फिथाइखौ मोजाङै सुनानै दैयाव सोमनानै बै बिगुरनि रसखौ आरोना एसे देरामनानै सोमनानै माने बिगुरनि रस ओंखारनायखौ लोंनांगौ आरोना उदै खालियाव फुङाव एसे एसे। मथा मथि सप्ता 2 बा सप्ता 3सो लोङोबानो बा हमना ला एक मास, एक माससो जुदि सानफ्रामबो उदै खालियाव एसे एसे लोंबाय थायोबा थारमाने उदै गरम जानाय, बे उदैनि गेस माने बेबादिया लासैनो खारलाङो होननानै मोनथिदों। दा बिनि थाखायनो आङो बावरा फिथाइखौ लांफैदों आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आं देखायनो सेस्था खालामगोन बावरा फिथाइखौ आरो बिफाङा माबायदि। नोंसोर नुफेराखैबा नोंथांमोना नायलांनो हागोन आरोना। बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ, आं देखायगोन। आं दा नै लामा लामा बावरा बिफांखौ नागिरगासिनो। नै मोनबाय, फांसे मोनबाय। नै नै बेलाय बावरा बिफां, नै बेनो बावरा बिफांखौ मोनबाय आरोना। नै बेनो बावरा बिफाङा, खोमसि सिनायला। बेनो आरोना बावरा बिफाङा। आं गाहायाव देखायसै नोंथांमोननो। बेलाय बेनो आरोना बावरा बिफां बिलाइआ, खिन्थु फिथाइया गोजौआव दङ, सिनायला। आं फिथाइखौ हानखांनायनि उनाव देखायगोन नोंथांमोननो। बे गोजौआव बिराद फिथाइ दङ, लामा सेरावनो मोनबाय आरोना। बिदिबा नायलांबाय था, आं देखायनो सेस्था खालामलांबाय थानोसै। आं फिथाइखौ हानग्रोना लानो आगोल, आं हारसिंसो नालाय। दा आं मबाइलखौ दोनथ'नोसै, ओमफ्राय फिथाइखौ हानखांनायनि उनाव भिडिअ बानायफिननोसै। लोगोफोर, नै आं दा बे बावरा बिफां सानिफ्राय गाखोनानै हानखांबाय आरोना फिथाइखौ। दा बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो, आं देखायबावसै। नै आं फिथाइखौ माने जमा खानानै दोनबाय गाहायाव, गोलोमबायबो। नै बिराद गोबाव जाबायमोन बिफां गाखोयैया। बावरा फिथाइया माबायदि नोंथांमोननो आं देखायनोसै एबाराव गाहायावनो, गोसोबायदि नायलांबानो जाबाय। नै आं खानानै जमा दोनबाय आरोना। नै बेलाय जोंनिथिं बेखौ बावरा फिथाइ होनो आरोना। बेलाय थारमाने बे फिथाइया ओरैबायदि गुन दङ, थारमाने आं जमा खानानै दोनबाय आरो दालायनिफ्राय। बे बुस्थुखौ बेखौ मोजां सुगोन आरोना, बिराद मोजां साफा सुनानै माबाजों एसे देराम देराम खालामगोन आरोना। देनानै बे बिगुरखौ गावब्रा होगोन एसे एसे। ओमफ्राय गावब्रा होखांनायनि उनाव दै मोनसे मोजां दै साफा लानानै बे दैयाव सोमनानै दोनगोन आरोना। सापस नोङो फुङाव लोङोबा हराव उन्दुनायनि सिगां बे आराम देरामनानै सोमनानै दोनदो गेलाससेसो दैयाव। बिदिनो बारा होनाङा, गेलाससे दैयाव मथा मथि नोङो बिदिनो 8था 9था फिथाइ देराम देराम दोनबानो जाबाय आरोना। ओमफ्राय बेखौ आराम अखानायै फुङाव उदै खालियाव लोंनांगौ जाहैबाय। जेब्ला लोङो अब्ला माने बे उदैयाव माने उदै गरम गरम जाबाय थायोना मानसिफोरना, बे उदै गरम जाबाय थाग्रा मानसिफोरनिया माने गेस जाबाय थाग्रा, कन्टिनिउ गेस जाबाय थानाया बे बुस्थुजों माने मोजां हामलाङो आरोना। दा बेखौनो होनो बावरा फिथाइ जोंनिथिंजाय। आं दा बे फिथाइखौनो लांफैदों लोगोफोर। आं बिराद गोलोमबाय, नै गोलोमदै गजोब्बाय। बिफां गाखोनानै दासो ओंखारनानै फिथाइखौ खाखांनायनि उनाव नोंसोरनो देखायबाय आरोना। आं दा बे फिथाइखौ लांफैदों अबे जायगायाव होनबा बावखुंग्रि हाजो बारनानै ओरै साइडथिंजाय आरोना, खहारि हाजो होनना लामा सेर, मेन लामा सेरावनो दङ बिफाङा। नै बेनो बिफाङा, नैबेनो माने जेरावबो दंलाजोबो, खिन्थु गोजौ गोजौआव जोब आरोना, फिथाइखौ मोनहाया। नैबे एसे बिफाङा फिसा गाहायावमोन। आं दा बेखौ खुनुरुखुमबाबो गाखोनानै फिथाइखौ हानबाय आरोना लोगोफोर। बिदिब्ला नोंसोर कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय भिडिअआ माबायदि जादों। फिथाइखौ आं खनसे देखायबावसै नोंथांमोननो। नोंथांमोना सोरबा सिनायाखैबा बे फिथाइखौ नायनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। बावरा फिथाइ होनो जोंथिं, बाजाराव मेरला मोनो बेखौ एभेलेबेल। गोरानसै खिन्थु बाजारनिया। बे फिथाइया गोथां। ओमफ्राय आरो लोगोसे बे बावरा फिथाइया मा खालामजाबावो? बे बावरा फिथाइया ना, जेब्लानाखि बियो मोननानै रानगोन ना, अब्ला बेखौ आरो देख्रुबनानै बिनि सिङाव मादा दङ, गुफुर गुफुर माबा बायदि, बादाम बायदि दङ ना सिङाव, बिराद मिलौ आरोना। बेखौबो जाजायो। बे बुस्थुआ बादाम बादि थख' थख' गखायो आरो देख्रुबनानै जायोबा बिराद मोजां जायो, जानो मिलौवो। नोंथांमोना सोरबाफोर मोनथियाबा, जाफेराबा ट्राइ खालामनो हागोन आरोना, बावरा फिथाइखौ जानानै माबायदि सिंनि मादाया बादाम बादिया। बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। दे, बाय।